जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आपडेट मोनसे होनो नागिरदों आं दै आपडेटआथ' बेनो जाहैबाय मा थारमाने मैया नोंथांमोना गोबां माखासे स्पर्टफोराव नुबाय आरो आं बे आयदानि सायावनो बुंगोन दा जेम्स बसुमतारिया दि मा बुंदों बेखौ एसे मिथिना लाग्रोनांगोन बेनि उनावसो आं डिसकासन खालामगोन ना आङो दिनै फुङाव सिखारबाय एसे प्रेक्टिस खालामबाय बेनि उनाव भिडिअखौ बानायबाय नायनो लाग्रोदो आं बिनि उनावहाय नोंथांजों डिसकासन खालामगोन नायगिर भिडिअखौ चिरांनि उथ्रिसार शिब मन्दिराव दासिमबो बेरामखौ फाहामनाय हाबाफारिया जागासिनो दङ जेरै नोंनि खिला मालावनाय ओमफ्राय लिभारनि समस्या मोदोम बुनाय आथिं आखाइ आलौनाय सानाय बार गाज्रि लोगो मोननाय गथ' जोनोम होनो हायै एबा गथ' मोनैनि समस्या उन्दैफोरनि खर' गावनाय सोरबा देवसिगिरि जानो नागिरनाय फाहामनो हायै खारलाबायनो नागिरग्रा रोनावलाबायग्रा नागिरग्रा माने बुहुद बायदि रोखोमनि समस्या न'खरनि जेंना गथ' गथाय फरायनायनि जेंना साख्रि बाख्रिनि जेंना न'खराव बिसि फिसायनि जेंना बिभिन्न रोखोमनि संसारनि बेमारखौ दिनै फाहामगासिनो दङ आरो गोबां प्रुफ दिनै बिनि आखायाव दंसै गतिके नोंथांमोना बे न'खराव जुदि बेफोरबायदि बायदि रोखोम बेरामजों नों भुगिनानै दङब्ला आंनि बे स्क्रिनाव होबाय थानाय नाम्बारावहाय कल खालामनानै नोंथाङा जगाजग खालामबानो जाबाय आरो नोंथांनाव मा बेराम जादों बेखौ नों बिथांनो फोरमायहरनानै नोंथांनि बेरामखौ फाहामनानै लाबानो जाबाय आङो स्क्रिनाव नाम्बारखौ होबाय थादों बेनो जाहैबाय मा चिरां जिल्लानि सिङाव थानाय उथ्रिसार शिब मन्दिर नोंथांमोना इमिडियेट जगाजग खालामनानै नोंनि देहानि बेमारखौ फाहामनानै लाबानो जाबाय जे नोंथाङा गोबां रोखोमनि डक्टरफोर हमबाय नाथाय दिनैसिमबो हामाखैबा इमिडियेट कल खालामनानै फाहामथाय लादो বিটিসিত মই এক্সপ্লেনেশ্যন কল কৰিম যি ৰেঞ্জ অফিচাৰে আছে তাতে এক্সপ্লেনেশ্যন কল কৰা হ'ব মই এতিয়াই মানে দিয়াপক মানে ফোন কৰি আছো ক'ত কি হৈ আছে কিন্তু এতিয়ালৈকে মই অৱগত এই গছ কাটাটো মই অৱগত হোৱা নাই গছ কাটাটো নিষেধ আৰু আমাৰ জীৱ জন্তু মাৰাটো একেবাৰে নিষেধ একেবাৰে কোনো আমি এলাও নকৰিম যদি প্ৰুফ আছে কোনোবা গছ কাটিছে কোনোবা যদি ওয়াইল্ড লাইফ যদি মাৰিছে একেদকলে পুৰা মানে জেলত যাব আমাৰ লগত কোনো কনসিডাৰ নাই যি পাৰ্টিৰে হওক কোনো কনসিডাৰ নাই আপুনি যি ৰিপৰ্টটো দিছে ভালে হৈছে মই এতিয়াই চেক কৰি আছো ৰূপসী এইটো স্পেচিফিক যদি জাগাটো কাৰ কি ৰেঞ্জত পৰে মই এতিয়াই চেক কৰি দিম কিন্তু আমাৰ মোৰ নলেজত এতিয়ালৈকে অহা নাই কিন্তু কোনোবা যদি কাৰোবাৰ আণ্ডাৰত যদি কাৰোবাৰ ৰেঞ্জৰ আণ্ডাৰত যদি এনেকুৱা অপেনকৈ গছ কাটি আছে তেনেহ'লে আমি বিটিসিত মই এক্সপ্লেনেশ্যন কল কৰিম যি ৰেঞ্জ অফিচাৰে আছে তাতে এক্সপ্লেনেশ্যন কল কৰা হ'ব মই এতিয়াই মানে দিয়াপক মানে ফোন কৰি আছো ক'ত কি হৈ আছে কিন্তু এতিয়ালৈকে মই অৱগত এই গছ কাটাটো মই অৱগত হোৱা নাই যদি পিন পইণ্ট ডাইৰেক্ট যদি আপুনি যদি দিব পাৰে লগে লগে মই মাতি দিম আৰু গছ কাটাটো নিষেধ আৰু আমাৰ জীৱ জন্তু মাৰাটো একেবাৰে নিষেধ একেবাৰে কোনো আমি এলাও নকৰিম যদি প্ৰুফ আছে কোনোবা গছ কাটিছে কোনোবা যদি ওয়াইল্ড লাইফ যদি মাৰিছে একেদকলে পুৰা মানে জেলত যাব আমাৰ লগত কোনো কনসিডাৰ নাই যি পাৰ্টিৰে হওক কোনো কনসিডাৰ নাই জাষ্ট আমাক স্পেচিফিক আমাক লাগে মানে কোনোবা মানে এনে কাৰোবাৰ পৰা শুনাটো হয়তো যেতিয়া আমি স্পটত ভেৰিফিকেশ্যন যায় তেতিয়া মানে আমি নিদিখো আপুনি যি ৰিপৰ্টটো দিছে ভালে হৈছে মই এতিয়াই চেক কৰি আছো কি কৈছে ৰূপসীৰ কি গাঁও ৰূপসী হয় ইয়াৰ আণ্ডাৰত হয় আচ্ছা আৰু তাৰ গছখিনি কোমল শাল গছখিনি কাটি ৰাতি ইহঁতে বেংগল প্ৰেৰণ কৰে আচ্ছা এইটো মই আজিৰ পৰা চেক কৰি দিম स' फाइनालि नुबाय नङा होमबा बेवहाय जेम्स बसुमतारी जाय बिटिसिनि फरेस्टनि इएम बिथाङा बुंदों दा बे बुंनायखौ नोंथांमोना मा बाथ्रा बुंगोन बिथांनि जेनोखि बुंनाय बे बाथ्राखौ नोंथांमोनहा मदद दंना गैया क्रिस्टियाना बे सिखारदों दा जानो हागौ बिथांमोननिसिम बिथांनो माखासे इनफरमेसन होदों बा दिनै मिडियाफ्रा सोंदों माखासे ओनसोलाव दिनै बिफां लाइफां दानफायनाय खामानिया सोलिगासिनो दं हाग्रा एवस्रांनाय खामानिया सोलिगासिनो दं आरो बेखौनो लानानै मिडियाफ्रा खौरांगिरिफ्रा कुइसन खालामदोंमोन बे सोंथि खालामनायावहाय बिथाङा रिप्लाइ होदों जे जायफोरनाखि फरेस्ट हाग्रा दानस्रांनाय बिफां लाइफां दानस्रांनाय बे खामानिखौ मावगोन बा जा जिब जुनार बुथारनाय खामानिखौ मावगोन बेहाय खुनु मोनसे कनसिडार गैया बेखौ डाइरेक्ट जेलाव हरनाय जागोन बे बुस्थुखौ बिथाङा स्पष्ट भाबै बुंदों मोजांनि बाथ्रा जायफोर बिफां दानफायो बेखौ जेल हरखानांगोन जायफोर माने जिब जुनार बुथारो बेखौ जेल हरखानांगोन नाथाय जे
दिनै सोरखौबा जुदि बिफां लाइफां दानस्राय नुबानो गावनाय माबा मोनसे खालामबानो गावनाय बेथ' नङाना दा बेफोरबायदि बाथ्राखौ दाखालि इसिबां जालांबाय गोबां दिनै धरना कार्ज'खौ सोलिबाय न्यायनि थाखाय डिमान्ड खालामदोंमोन नाथाय बिनि सायावथ' सारा खेबसेबो बाथ्रा बुङाखै आं बेखौसो दुखु मोनदों नुनानै खिन्थु नोंथांमोना जुदि गावनि दायथ'खौ जुदि मावलायनो हायाबा नोंथांमोना बिबानखौ सोलाय सोल' खालामलायनांगौ आरोखि बेबो गाज्रि नङा बिबान सोलाय सोल' खालामनाया मानो गाज्रि जानांगौ जाखो नोंथाङा जाय दायथ'खौ लानानै मावनो हायाखिसै जाय डिपार्टमेन्टखौ नोंथाङा लानानै मावनो हायाखिसै वेल एन्ड गुड नोंथाङा बेखौ डिपार्टमेन्टखौ गुबुननो होबानो जाबाय आरो नोंथाङा गुबुन डिपार्टमेन्टखौ सालायबानो जाबाय बिनिफ्राय साबसिन आरो माथो थानो हानो दा बे आरो बाथ्रा आरो लोगोसे दिनै नुदों गोबां मानसिफ्रा होदों दा बै मरनाय साहा बागान एरियायाव बे पर्बतजरा एरियायाव गोलैयो नामा बेयो दा माखासे निउस पर्टेलफ्राव गोसारगासिनो दङ बेवहाय साहा बागान ओनसोलाव थानाय गोबां बिफां लाइफांखौ दिनै हाफायगासिनो दं दानफायगासिनो दं नाथाय मानो दानफायदों बे मोनसे कुइसन सिखारदों आरो बेहाय गोबां माखासे बुंदों पर्बतजरानि DFOआ दानफायदों बेखौ होननानै आं दिनै नुदों निउस पर्टेलफ्राव होनाय दा सोरनि सरकारनिफ्राय फुलि बाहाय माबा दं नामा मा होनना बुङो पावार लानानै बिथांमोना दानफायदों ना माबा मोनसे लाबालाबनि खाथियाव दानफायदों ना माबा मोनसे फसंथान खालामनो नागिरदों बेनिखौसो जेबो मोनसे फोरमान प्रुफ मोननाय जादिया दा निस्सय मोनगोन बेखौ आं मिजिंथिदों खिन्थु आं बेखौनो बुंगोन जाय बिथांमोनहा फरेस्टखौ फोजोबस्रांनो नागिरदों हादान दानफायदों आं दाखालिबो होनदों बे जायगायावहाय सारा नों EM जानानै जाय जायगायाव दा हा दानगासिनो दङ बे ओनसोलाव नोंथांमोनहा फरेस्ट डिपार्टमेन्टखौ दोनहैनांगौ 100 जन बा 150 जन दोनहै दस्रा बे टाउन सहराव बांद्राय फरेस्ट डिपार्टमेन्टखौ दोननानै माथो लाब टाउन सहराव नों मा बेसेबां मा जायो थ' गथिखे बे हाग्रा ओनसोलाव जेराव दंफां दानफायगासिनो दङ जेराव नोङो मा होननानै बुङो हाग्रा एवस्रांगासिनो दङ नङा होमबा गोदान हादान लादों स' बेफोरबायदि जायगायाव थांदो आरो बेफोरबायदि जायगायावहाय नोंथांमोनहा डिपार्टमेन्टनि मानसिखौ दोनहैनानै हाग्राखौ सेफटि होदो खारन जोङो टाउन ओनसोलावथ' बारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसि नाङाना जोंनो बांसिन नांगौ होनना बुङोबा हाग्रा ओनसोलाव जों हाग्राखौ जों रैखाथि होनांगौबा रायजो राजाफ्राथ' नों मा जायफ्रा हा हु गैजाया माबा मोनसे गैजाया न' डाउट बिथांमोनहा हयथ' गोदान हादान नागिरनानै एवनोबो हागौ ओमफ्राय सोरबा बाहाय दालालिबो सोलिनो हागौ जेरै दाखालि माने खाम्फा बरगयारि सारा होनदोंमोन बाहाय दालालिफोर दङ होननानै दालालिफोर थागोनबो सोरबा रां रुफानि माखासे लाबालाबनि खाथिरावहाय दालाल खालामगोनबो बेबोथ' थानो हागौ दा गथिखे बैफोरखौ गासैबो नायबिजिरसंलायनानै आरो बै आयदानि सायाव थाबैनो सलुसनखौ खालामो सारमोनहा मानोना BTC आव जोंहा बे एसेल' थानाय जेनाखि हाग्रा बे सम्पदथिखौ जुदि जों रैखाथि होलायाबा नोंबो आंबो रैखाथि होलायाबा सरकारजों लोगोसे जोंनि सरासनस्रा सुबुंफ्राबो जों जुदि मदद होलायाब्ला अब्लालाय जोंनि सम्पदा बहा दं जोंहा जोंनि हाग्रायावनोसै जोंनि हायाव थानाय जिब जुनार आरो जोंनि जा अन्थाइ बाला बेफोरनोसै दा बेफोरखौ रैखाथि होनांगौबा सरकारा गोख्रों मोनसे इनिसियेटिभ लानांगौ होननानै आं सानो आरोखि बेखायनो आं खावलायगोन जेम्स सारखौ सारा बेनि सायाव इनिसियेटिभ लानांगौ आरो खुनु माबा मोनसेनि सायाव सुट खालामनाय बे खामानिखौ मावनो मोननाय नङा जों बर'खाय दिनै गोजोनै थादों खिन्थु दस्रा जाथिखौ जुदि सुट खालामनायमोनबा मालांखावनो दिनै जाय जायगायाव जादों बे फरेस्ट केम्पआ दिनै उरायजोबसिगौमोन मिथिबायना थ' जों बर'फ्रा बेसेबां माने बुजिलायनानै थायो बेखौ नोंथाङाबो मोनथिनाया मोजां आरोखि एसे EM हिसाबै आं खावलायबाय नोंथाङा इनिसियेटिभ लानांगौ जाय हाग्रा दानस्रांदों जाय जिब जुनार गावथारदों बेखौ हमनानै जेलाव हर नो प्रब्लेम आरो बाहेरावबो बादा होनाय नङा थेंक इउ